सोर सावनाय बेखौ सोर सावनाय आंखौ थगायदों गोथाव नङाबा र' मोजांथ' गोथाव होनदो होनखालायो सिनिदों ने फंबाय जालाय बेनो गान्दा सालायसिनो अयथासार गोदै नांगौ बेनो अब्लासो नों सावाखै आगैया आइ संनायखौनो नों सावदो होनदो नों सावाखै नोंबो सावाखै दे जेबो नङा मोनजाबाय नै बेखौ सोर बानायनाय दे धन्यबादसै दे जोंनि न'आव फैनानै गोगोम खालामफैनायनि थाखाय दे बेबायदि मेरि क्रिसमासावहाय मालाबाबो बिदि फैयामोन खिन्थु देग्लाय बिदि फैनायनि थाखाय आं बिराद मोजां मोनदों आरोना जोंनि बे क्रिसमासाव जिसुनि जोनोम दिनाव थारमाने जोंनि न'खरा गैयाब्लाबो नोंसोरो फैनानै माने गोगोम खालामफैनायनि थाखाय आं धन्यबाद होयो थेंक इउ जों बेखौनो बुंगोन जोंबो गोबां गोजान दिनै भगबाननि अननायाव जोंबो लोगो मोनलायदो मालाबाबो बिदि लोगो मोनलायामोन सोरबा मबाइलावल' नुबाय थायो नोंसोरखौ ओमफ्राय बिदि मोगथाङाव नुवाखैमोन आरोना धन्यबाद हा सोरबा चिरांनि सोरबा क'क्राझारनि आं बाक्सानि नोंसोर दिनै क'क्राझारनि जोबोर गोजोननाय मोनबाय मोजां एकदम बिराद खुसि आङो दे होमब्ला हा दे मादै थाथ'दो गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरो आरोबाव लोगोसेनो खेबसेयाव जय हिन्द दिनै आङो क्रिसमास जानो थाखाय गसाइगाव सराइबिल नास्राय बिलाव आङो फैदो बेनिफ्राय जोंनि ओजों हायनि थांनाय बोसोराव आङो उदालगुरियाव क्रिसमास जादोंमोन बेनिफ्राय आं बे बाराव गसाइगाव माबायदि नास्राय बिल बा सराइबिलाव माबायदि क्रिसमासखौ माबायदि फालियो बिसोर मा बानायनाय जायो मा जायो बिसोरो माने न' हाबनानै सोंगोन सोरनियावबा फिथा बानायोना बानाया सोर मा बानायो आं बेफोरबायदि बिसोरनाव सोंगोन आरो मानो होनोब्ला थांनाय बोसोराव आङो उदालगुरियाव थांदोंमोन माने उदालगुरि साइडजों जोबोर फिथा बानायो माने 25आव माने लारुनिफ्राय लानानै दांगुवा फिथा होनना बुङो जोङो हुगुमा फिथा एन्थाब फिथा थावनि फिथा बेफोरबायदि बानायनाय जायो बेनिफ्राय बे साइडजों माबायदि जोंनि बर'फोरा माबायदि फालियो आं बेखौ नायनो थाखाय फैदो आरो आं नायनो फैनायजों लोगोसे आं नोंसोरनो आंनि इउटुबनि गेजेरजों देखायनो अब्ला गासै लोगो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय चले बेयावनो आबो साजायो आरोना बेजों न' दंबोयो दंबोयो ना कारेन्ट दङ ना गैया कारेन्ट दङ ना बेनिफ्राय नोंसोर मा फिथाफोर सावो ना सावा फिथा दङ नोंसिना खैथारिनिफ्राय सावो बे गावनि जानायनि बानायनायनि सायावसो आरो सोरबा दिनैनिफ्रायबो सावो ओमफ्राय आलासि फैबा बिदिनो सावनानै होयो ओमफ्राय न'आवबो गोसोबा फुंफ्राव सावनानै जायो मोसागोन ना मोसाया नोंसिनालाय मोसायो बर'दिनाव मोसायाबा दिनै मोसाया दिनैथ' मोसा गाबोननिफ्राय मोसागोन आरो मोसाखांनानै ज' जायो ना मायो ओरैबायदि खालामो जोंनिया मा होनो न'खरब्रै न'खरबा मोसाबाय ओमफ्राय न'खरब्रै न'खरबाजों कालेक्सन खालामनानै बेदरफोरखौ ज' मोनसेयाव संबाय ओमफ्राय बेहाय जाखांबाय आरो बेबादिनो थांबावबाय गुबुन न'खराव मोसानानैल' जायो ना दान बोखाङो दानखाङा ना ओमफ्राय जोंनो दा फिथा सावखानाय दंना गैया फिथा सावखानायथ' गैया जायोबा सावनांगोनसो आरो जायोब्ला सावनांगोन माने सावखानानै दोननाय गैया आरोना गिर्जामोन नालाय दिनै जोंहा गेदेर सान दिनै गिर्जा हाबनायाव समा जोंहा एसे स' जानायखाय जों दिनैहाय सावथ'वाखै आरो सावनो हागोन दा बेलासि समफ्राव मोनथिनानै गोजोननाय मोनबाय मानो होनब्ला बिसोरनो माने सावखानाय गैया जोंहा समबो गैया जोंहाबो माने सावखानाय थायोब्ला जों जागौमोन दे जेबो नङा मेरि क्रिसमास अब्ला जों गुबुन न'फोरावबो नायबावनोसै सोर माबायदि सोरनि न'खराव मा दं मा गैया ओरैबो थांजागोन ने अके देरहासार होननाया नों नङा ना देरहासार इस्लारि होननाया नोंनो ना देरहासार इस्लारिया नों नङा बेयाव मा खालामफैदोंलाय जों गामिया बेनोब्रा आच्छा मेरि क्रिसमासलै नों बेयाव मा खालामफैदो आंनि गामिया बेनोब्रा आच्छा अब्ला गामि देखायदो फै बेदराव नाम्बार 1 देरहासार मोननिया बेदराव नाम्बार 1 जाहैबाय नानि
आयो बिबार बागान नै आंनि बायदि आदा क्रिसमास जानो फैदों नै बेदराव नाम्बार 1 नो देरहासार इस्लारिया बुंबाय बेखौ एवनोसै माबे मोसौ इसोर जानाय नङा आंनाव जानाय नङा नै केमेरा बेजों लाबलाय नै बिगा क्रिसमास जानो फैदों आब' नोंसिनाव बेनिफ्राय फिथासो नागिरगासिनो दं आं फिथा सावगोन ना सावा सावा दा सावगोन अ माने दिनैनि दिनाव सावनाय जाया आरोना फिथा सावाखै फिथा सोंदों आं सावाखै लारु सावदों लारु दंबा जोंनो जाहोदो जाहोगोन लारु जानो फैदों जिरायगोन रावबो गैया आदै रावबो गैया नोंसिना क्रिसमासआव फिथाफोर सावा सावो फिथा गैया फिथाथ' गैयाना जोंनाव जों लारु सावो दे अब्ला जेबो नङा साजायो आरोना मोजाङैनो गय बारि ग्रोम ग्रोमथारलै आगै गय बारि ग्रोम ग्रोमथार नाङा आगै ना जों जिराया जों जास्ट बिदिल' नायो जोङो नायनोसैल' नों आरो फिथा सावाखैबा आंखौ फैगोन होनना मिथिखानानैबो सोर साजायनाय अब्ला बेखौ बाबा नों आरो नानि साजायदों मोजां फैनानै मोजां मोनबाय अब्ला थाथ'दो आगै दे मानसि गैया रावबो गैया बिसा ओरै थांखानोसै फै गैया दंबोयो लारु रावबो गैया ए मादै फिथा जानो फैदों मादै नोंसिनाव फिथा जानो फैदों बाक्सानिफ्राय फिथा दंना गैया मादै फिथा दङ बे दंखलाव थानायफोरा फिथा सावगोना सावाखै सिख्लाफोरा फिथा सावगोना सावाखै आंनो सावदों दङ ना जल्दि जाहो दङब्ला मोजां साजायोलाय रेडि रेडि दामदों नामा मा दामदों आब' रेडि ना टिभि मा दामदों रेडि बर' क्रिसमास खमिजोनो गैया रावबो गैया गैया फिथा सावा बिसिनाव नागिरनि नै अर सायदोंथ' बिसा आलासि फैदों नोंसोरनाव औ क्रिसमासआव मा फिथा लारु सावगोन ना सावा फिथा जानो फैदोंमोनलाय मादै फिथा दङ बानायगोन मा लारु दे लारुबाबो जागोन दे बानाय दे बानायगौ मानि जों नानिमोन फिथा सावा नोंसिना क्रिसमासआव मानो सावा फिथा सावा लारुबो सावा अब्ला लारु जाहो आंनो आयु मानो फिथासो जानो फैदोंमोन जोङो ओमफ्राय मा बबाव थांजोबदो मानसिफोरा बबाव थांजोबदो दखान होयो बेफोरबायदि साजायो आरो रावबो गैया फै हा मा गामिमोन बे रावबो गैया नामा रावबो गैयालै साजायो रावबो गैया फिसा फै
रावबो गैया फै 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 एसेबां